2024 मायथाइयाव सेवाजों खुंफुंजानाय मेट्रिक आनजादाव बर' बिजोंजों सेथि मासि लानानै उथ्रिनो हानाय फरायसा फरायसुलिफोरखौ बरायदों पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा। उदालगुरि जिल्ला पानेरि आबसुनि सिङाव थानाय बर' बिजोंजों फरायनानै जायफोर सुबुङा सेथि मासिखौ आवग्रिनो हाबाय, बिथांमोनखौ थुलुंगा होनाय आरो गोग्गो सोलोंथाइ, बिमानि रावखौ फोथांना लाखिनाय थांखिजों बरायनाय पानेरि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय फरायसा फरायसुलिखौ बरायनाय हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लायो भेरगावनि एसडिअ रिंखां मुसाहारि, उदालगुरि जिल्ला आबसुनि नेहाथारि बाबुल बर', पानेरि दख'रा आबसुनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि सुबुंसा नार्जारि, गोबां दैदेनगिरिजों लोगोसे गोबां फरायसा फरायसुलिनि बाहागो लानायाव हाबाफारिखौ खुंफुंबाय। पानारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा 2024 मायथाइयाव बर' बिजोंजों फरायनानै सेथि मासियाव उथ्रिनो हानाय फरायसाफोरखौ जोङो दिनै पानारि जौसिन गेजेरारि फरायसालियाव बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि जों लादों। दिनै बे बरायनाय हाबाफारियाव सा 7 सेथि मासि उथ्रिसारनो हानाय फरायसा बिथांमोनखौ जोङो बरायनो जों मोनदों आरो फैबाय थानाय उननि समफ्राव बिनि बांसिन जाहाथे बरायनो मोनगोन, बेखौ जोङो आसा खालामदों। मानोना देग्लायनि जा मेट्रिक आनजादनि फिथाइ, बेखौ नायोब्ला जोंनि उदालगुरि जिल्लाया लास्ट मोनसे पजिसनखौ मोनदों, बेखौ जों बयबो मोनथिगौ। जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, पानारि दख'रा हिसाबै फैबाय थानाय बोसोराव जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि बिथांमोनखौ जोङो बोरै जों पास खालामहोनो हायो, बिनि सायाव जोङो खामानि मावनो थाखाय जोङो सिन्था सरसा जों खालामदों। जोङो फरायसालिनि फोरोंगिरिफोरजों जोङो सावरायगोन, गारजेन बिथांमोनजों जों सावरायगोन, गामि ओनसोलाव थांनानै गामिनि बिबानगिरिफोरजों जों सावरायनानै जाहाथे फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि उदालगुरिनि जा मेट्रिकनि जा रिजाल्ट, बेनि हारखौ जाहाथे जों गोजौ फारसे जों दावगाहोनो हायो, बेखौ जोङो दख'रा एबसुनिफ्राय जोङो नाजानाय जागोन। आफादा फार्स्ट डिभिसनाव पास खालामनायफोरखौ दिनै फरायनो फैबाय, बेहाय आलासि महरै बाहागो लाफैबाय, दा बिथांमोननि थाखाय। गिबियावनो जाय बिथांमोनहा दिनै पानेरि दख'राजों सेथि मासि थांनाय मेट्रिकआव मोजां मोजां उथ्रिनायनि थाखाय जाय बिथांमोनहा मान बावजाबाय, बिथांमोनखौ आङो फिन खनसेबाव नोंथांमोननि गेजेरजोंहाय कंग्रेचुलेसन जासिदों। फरायसाफोरजोंबो रायज्लायदों। जोंहा दा उन्दै उन्दै बे जाय बिथांमोनहा पास जाबाय, बिथांमोननि थाखाय फैगौ समफोरावहाय मावनो थाखाय गोबां स्कप दङ। न' दाउट खस्थ'बो दङ, खिन्थु खस्थ'जों लोगोसे मावनो गोनां बुहुत थारमाने लामाफोर, राहाफोर दङ आरोखि। स' गथिखे बै जे राहा बा लामाफोर, बेफोरखौ सिनायनानै थिगैनो जुदि खस्थ' खालामोबा साफ्रोमबो फरायसाया जे फैगौ बिथांमोननि जे इयुन, बे इयुना जे गोजों, बेखौ जों नुहुरो आरो बेखौनो जों खावलायदों। जायखि जेखि बिथिङाव बा जायखि जेखि लाइनाव थाङा मानो, थिग मथे जुदि मोजाङै खामानिफोरखौ मावोब्ला, थिग मथे समफोरखौ जुदि बाहायोब्ला निस्सय बिथांमोनहा जौगासारगोन। आरो आसा खालामबावदों फैगौ बोसोरफ्रावहाय दिनै जे बिथांमोनखौहाय जेसेबां बिथांमोनखौहाय थारमाने बे गथ' उन्दै उन्दै जोंनि फरायसाफोरखौहाय बरायदों, बे फिगारा, बे सानखोआ फैगौ बारावहाय बेनिख्रुइ डाबल जागोन, बेखौ जोङो मिजिंथिदों। गोनां बे माने एकदम उदालगुरि जिल्ला हिसाबै जोबथानायनि सेकेन्ड पजिसनावसो दङ, दा बेखौ एसे गोजौसिम लाबोनो थाखाय लाबोनो निस्सय, बेनि थाखायथ' जों बयबो खस्थ' खालामनांगोन। बेवहाय खालि फरायसाल' नङा बा फोरोंगिरिल' नङा, जों बयबो, जों दिनै फरायसा आफादनिफ्राय आराम्भ' खालामनानै गासैबो बयबो जुदि मोजाङै जुदि नाजायोब्ला, मोनसे बिथांखि लानानै जुदि खामानिखौ जुदि मावोब्ला, निस्सय जोङो बे जिथु पजिसन, बे पजिसनखौ फैगौ बोसोरफ्रावहाय निस्सय इमप्रुभ खालामनो हागोन आरो गोजौसिन थाखोआव फैनो हागोन होननानै जों आसा खालामो। आरो बेनि थाखाय बयबो फैगौ समावहाय बेबायदि मोजां बिथांखि लानानै खामानि मावगोन होननानै आसा खालामदों बा बयनिफ्रायबो बे आसा मिजिंखौ बयनिफ्राय मिजिंखौ थिनाय जाबाय।